आंनि नामा जाहैबाय हरेन नार्जारि आरो आङो 2 नं बरफुख्रि गामियाव दङ। दिनै जोंहा बे 2 नं बरफुख्रि गामियाव नैबे बिथांनाव मा नांगौलाय बेना बसुमतारी न'आव आं दङ आरो बेना बसुमतारीनि हिनजावनि नामा जाहैबाय बनसि बसुमतारी। दिनै बे आरो बिनि फिसाला कुमार बसुमतारी फिसाला सासेल' बिदा फंबायबो गैया आरो बिब' बिनानावबो गैया बेसोरा फिसाला सासेल' मा खालामनो जोबोद दुखु गोनां। दिनै फिसाला कुमारनि मोनसे देहायाव मोनसे गिथावना बेमार सोमजिदों। गिबियावनो बिथांमोनहा सिकित्सा खालामनो लांदोंमोन, मेघालयआवबो लांखांबाय आरो शिलंआवबो लांखांबाय, नाथाय बेमारखौ फोसाबनो हायाखै। डक्टरा बे बेमारखौ केन्सार होननानै हमना मोनदों। दिनै बे न'खरा उफाय गैया, हावरिया मा खालामनो, दिन हाजिरा मावनानै जायो। दिन हाजिरा मावनानै माइरं लाबोनानै जाफैयो, बेसा जेबो राहा गैला। जा थाखा फैसा दंमोन गरसे गरनै बे थाखाखौ बिथाङा फिसालानि सिकित्सायावनो गारजोब्बाय, बेमारावनो गारजोब्बाय। दिनै उफाय गैया, दिनै बिथाङा एकदम राहा गैया जानानै दं। बिनिखायनो आङो अननानै आं गामिनि जानानै जोंनि जाहाथे बे बर' समाजाव बर'जों बर' अनलायनानै जाहाथे बिथांनि न'खराव जाहाथे एसे एनै बिथाङा दा अनसुंथाइ लुबैदों। आङो गामिनि जानानै आङो मोनसे भिडिअ बानायदों रायजोफोर। आच्छा आं न'खरखौ सोंनाय जानोसै, आच्छा नोंथाङा खुदियाखौ बबे बबे जायगायाव सिकित्सा खालामनो लांनायमोन? सिकित्साथ' आं बहुद जायगायाव लांबाय, लांनाया मा खालामबावगोन माने लांबाबो हामा। जेनेबा जिखुनु न'खराव दंमोन आंहा अमा मासेखौबो फानना नायबाय, फाननांबाय, बेबो माने थोआसै। माथो खालामबावगोन, बाबो हामा। जेनेबा जिखुनु न'खराव दंमोन आंहा अमा मासेखौबो फानना नायबाय, फाननांबाय, बेबो माने थोआसै। माथो खालामबावगोन। दा जेनेबा रायजो राजाफ्रा माने रायजोफोर माने बिथाङा दिनै दुखुजोंनो माने फोरमायजोबनो हायाखै। आरो कुमारनि बिमायाबो दिनै दुखुजोंनो बेसेरा गोलैसोनाय बादि जादों। आरो नैबे फिसाला कुमार एकमात्र सासेल' फिसा हौवा, मा खालामनो रायजोफोर, जोबोद दुखु गोनां। दिनै जाहाथे जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा बे न'खरखौ आङो आखाइ खबजबनानै खुलुमो रायजोफोर, जाहाथे नोंथांमोनहा थाइसे थाइनै अननानै जाहाथे अनसुंथाइ हरदो। आं गामिनि जानानै दिनै आं बे न'खराव फैनानै आङो भिडिअ बानायदों रायजोफोर। नोंथांमोननिफ्राय आङो मदद मोनगोन होननानै, अनसुंथाइ मोनगोन होननानै दिनै बे कुमार बसुमतारीनि जिथुनाखि बेमार केन्सार, दा बे केन्सार बेमारखौ जोङो माने फोसाबनो थाखाय जोबोद उफाय गैया जानानै दङ। दा डक्टरा डाइरेक्ट बुंना होबाय केन्सार होननानै। दा जों मा खालामनो रायजोफोर, शिलंआव लांबाय, सिगां मेघालयआव लांबाय। न'खराव एसे एनै थाखा फैसा दंमोन, अमा दंमोन, बेखौ फाननानै सिकित्सा खालामदों, नाथाय सिकित्सा खालामजोबनो हायाखै रायजोफोर। दिनै न'खरा लोरबां, जेबो गैया, बाहेराव बिदिनो हाजिरा खामला मावनानै जायो, उफाय गैया, थाखा फैसा गैला। दा बोरै नायनानै थानो रायजोफोर, अयनाय जागोन। बेबायदि जुदि सिकित्सा खालामनो हायालासिनो जों जुदि सासे मानसिखौ जुदि जों बिदि नायनानै थानाया जोंहाबो अयनाय जागोन। बेनिखायनो आङो जोंनि बर' समाजनि मानसिफोरखौ गले गले बुङो, जाहाथे नोंथांमोनहा आइ आफाफोर एसे अनसुंथाइ हरदो बे न'खरखौ, जाहाथे रेहाय मोनथोंसै। रायजोफोर आं बारा गोलाव खालामा भिडिअखौ, जाहाथे आंनि भिडिअ खालामनायाव गोरोन्थिबो जानो हागौ रायजोफोर, बिनि थाखाय आंखौ निमाहा हो।